मैयाबोसो माने मैयाबोसो सख'ना लाना फैखादो बुस्थुआ मैयाबोसो जमा होनो जोंहा मालदारनानै इउटुबनिफ्राय मोननायखौ मैयाबोसो सख'बाय जात्रायाव लाबनायानो फैबाय जोंनिया नै मासे लाइफखौ इन्जय खालामनांगौ लोगोफोर गार्लफ्रेन्ड सारफ्रेन्ड पार्टी फाय गिदिंनो नै पार मोनसिगोन लोगोफोर दसे जाना जोंहा देवरा बिथाङा मालिकसो बाय आरो खावलाया आंनि मुंलि जाबाय दा थाइलेण्डनि मेडिकेल कलेजखौ मोनफैबाय दा नुगोन लोगोफोर नुगोन दसे जाना खोन्थिबाय थादों आङो उधर जैन भाई आ रहा है जैन भाई आ रहा है इधर तो आते रहो मेरे साथ इतना टेस्ट चलाती हो कैमरामैन है भाई पागल कैमरामैन है पागल नहीं खतरनाक पागल भी समझ सकते लोगोफोर मा होनना बुङो जोङो मानो फैदो मा इनिफ्राय टाइटेला मा टाइटेला जोंनिया दाउ सिखाव टाइटेलाथ' दाउ सिखावानो बाट नाथाय जों दा लकेसन नागिरना मोनाखै दा लकेसना बाय मोजां जाना दोङो दा जोंना बोथोराबो मोजां जाना दोङो गारिखौ नैखिनाव दोनफै बिथाङा गारिखौ बैखिनाव ओइ दंफां खर' सोना दोननाय इयाव जोंना लोगोफोर नायबानो जाबाय जोंना जायगाफोराबो मोजां जाना दोङो एकदम दा नाय जागोन आरोना आं दा गारि दोननाय जायगा नागिरदों गथ'फोरा मा खालामबाय दोनदों आयो सोरजों गायो खिनाव थागोन ना जों दा लोगोफोर नायदो पुष्पाराज मानि मारे बा iya दा जोङो एसे बुस्थु खोन्थिबाय जोंनिया जखरफोरा नेवदोंजोबो लोगोफोर नायना लादो जात्रायाव लाबनायानो फैबाय जोंनिया नै मासे साला लस जाबाय गरम ना बुस्थुआ दा मा खालामनो गरमदो दिखि सिङाव जों सोनाबो लाबबाय उपायबो गैया दा बोथोरावलाय बिराद बरामदो लस जाबाय न अखा हाबाय अखाथ' हादोबो बिराद मोजां सेलनि हाबा होनना बुङो बेयाव इदि अखा हाबाथाय हिमलुनि हाबा नङा जोंना बिथाङानो एसे दोङो मबाइल मालिकाबो दैब्लाबो बेखौ दा लांसिगोन जोङो दा जोङो लकेसनखौ नायगिरना लानांगोन लकेसनखौ नायग्रोनोसै जोङो लोगोफोर नै मा होनना बुङो हावाइ ब्रिज मेर होननानै बे मा होनो डेन्जार ब्रिज डेन्जार गोलाव माने 5 किल'मिटार लोगोफोर थांबाय थादो दा गरम गोलोमजोब्बाय एकदमबारे थांगासिनो बे गोजान प्लेनिंआनो सालायबाय दा ट्रिपा माने खासे लोगोआ थाङा जाना होबाय बुस्थुआ बेयावनो टावां थांनो हरनाया जोंहा बिथिं गोरमु दोङो जोंना फैसाया नेयाव लाखायो फैसाखौ सिन्था गैया इयो जोंनिया खैदिन थांगोन फाग्ला टावां थांना फैनाय जों टावांनिफ्राय मुथिबो मोननो हानाय बुस्थुआ मैयाबोसो सख'ना लाना फैखादो बुस्थुआ मैयाबोसो जमा होनो जोंहा मालदारनानै इउटुबनिफ्राय मोननायखौ मैयाबोसो सख'बाय मैया जों दा मैया सख'दोंमोन दा बिदिनो ट्रिपथ' थांना फैनोसै होननानै थांलायनोसै दा मा बुंनो दा लोगोफोर थिं गिदिंनाय मा बुंनो दा ड्राइभारफोराबो होमबा गोजाना मानसिफोरा ओमफ्राय टेरा बेका गोजा लामाफोरखौबो टेरा बेका रैलांलाय रास्तायाबो नै रास्ताखौ नायदो लोगोफोर एकदम दा रास्ताखौ बेलेग थिंला एकदम बेलेग थिंलाबदोंमोन दा नै दा जोङो मा होनना बुङो मोजां जागासिनो थांबाय आरो दा भिउ पइन्टआबो मोजां जाना दङ लोगोफोर बेखौ मा होनना बुङो भिउ पइन्ट ना मा होनो दा नायबाय था लोगोफोर जों दा थांबाय थादों दिनै जागोन जालाब्रा जोंना ओमफ्राय टावां थांनाया जागोन ना जागोन जोंना मा बुंनो मा होनना बुङो बेखौ डाइरेक्टर साहाबानो जोंनिया माने होमबासो दसेनो भिडिअखौनो खामलाबो बुंनो हायो फिल्मनि भिडिअखौबो खामलाबो होनना बुंनो हायो स्क्रिप्टखौबो ससे जाजोबाखै होनना बुंलायलायो आरो भिडिअ खालामनो फैखांनानै दा मा बुंगोन मानसियानो टेरा बेका बाङाय दा जोङो थांबाय थादो दा जाजोबा बेबो टावां लासे थांनाय धेमालि रास्ता नङाना बेबो टावाङाव थांनानै बिथिं थांनानै दसे रेस्ट लायनानै दसे भिडिअ बानायनांगौ बेबो एकदम
एकदम बिबो मानो 15 मिनिटल' भिडिअ बिखौनो टाउनलासि थांनानै जों दा जों थांबाय थादों 15बो जानाय नङा गोदो मोनदां दा जेरैसो दा बोथोराथ' मोजाङानोमोन सिटुएसना जेरै जों दा फैबाय थादों नैथिं आदै मादैमोन फैबाय थादों नै नायबाय थादों जाबाय जोंबो दा थांबाय थादों दा नैथिं ट्रेक्टर गंसेया जोंखौ दिगदार खालामबाय थादों लोगोफोर जोङो दा मा होनना बुङो एसे मिस्टेक जादोंमोन आरोना रास्ताया जोंना माने रास्ता खिथिग्राफोराबो मा बुंनो दा माने मोनसे ड्राइभार रास्ता लांसो सलायग्राल'सो दा नै रास्ताया नैथिंमोन आं बे रास्ताखौ नुबाय थायो बे नैबे खाथिनि सोरबा सिख्लाफोर सेंग्राफोर नैफोराव फट' लाफैबाय थायो आरोना आं नुबाय थायो स्टेटासफोराव दा नायफैबानो जाबाय लोगोफोर ट्रेक्टरा डिस्टार्ब होदो गंसे ट्रेक्टरा बिखौ साला थांबाय थादों दा थाइलेण्डनि मेडिकेल कलेजखौ मोनफैबाय थाइलेण्डनि आरोना नैबे थाइलेण्डनि लोगोफोर मेडिकेल माने कलेज बिराद गिदिर बुस्थुआ दा जोङो इथिंनो फैदों आरोना दा जुम खालामना खिन्थिनो लोगोफोरनिया मेडिकेल कलेज सोरबाफोर थाफैनो हागोन लोगोफोर बेवहाय बिराद मोजां आरोना लोगोफोर एकदम मा बुंनो सोरबा थाफैनो हागोन माने गेटआबो मोननै मोनथाम बानायदो बिल्डिंआबो मोजांनो हावाइ रड मोनसिगोन बेयाव मेन रड मोननाय लोगो लोगो जों डाइरेक्ट थांसै जोङो इथिं थांबाथाय ससे थांबाथाय टावां थांनाय रास्ता मोनसिगोन लोगोफोर अ आइला लोगोफोर फैसायानो गैला दोङो एनिया मा बुंनो फैसाया बि नङाबा जोङो टावां थांना होनो दा जोङो ओइ नोंथां बेसेबां दंमोनलै टटेल बेसेबां दंमोनलै नियाव बेसेबां दंमोन 50,000 माने 50,000 माने 20 रां दङ आरोना नियाव दा बि नङाबा जों टावां मोननाय नङाना एकदम गिदिंना फैनोसै खानब्रै लोगोफोर दा जों नै थांबाय थादो मेन रड माने ओरै थांनानै ओरै थांबाथाय टावां मोनसिगोन जों दा ओमफ्राय लामाया जोंनिया भुटान खाथि नालाय भुटान लामाथिं थांदों लोगो नै दासो भुटाननि नाम बुंदोंमोन बेनिखायनो भुटाननि नाम ओंखारदों आरो दा जोङो भुटान लामाथिं थांगोन दा ओमफ्राय होलांसै टावां लोगोफोर दा थांबाय थादो नायबाय था नोंथांमोना जिउनि अनजालु नों जानानै दाथा ये स्लाइस 25 रुपये का है हाँ 25 ये तो 25 रुपये का 20 रुपये में मिलता था अभी 25 रुपया हो गया इधर से ग्रासलैंड तक ये ले लिया मेरी दोस्त ने फ्री में देखो ये ले लिया है पैसे ही पैसे मेरे पास ये देखो 50,000 और ये मनेश्वर भाई ने ले लिया है हाँ खर्चा हो गया ये दिया 1 2 3 4 कितने का हुआ 25 रुपए का है 100 रुपए का 100 रुपए का हम लोग का पास मतलब 20 रुपए में मिलता था अच्छा तो अभी जाते हैं ग्रासलैंड तक इधर से अभी हम यहाँ पे सब कुछ ले लिया है अभी ग्रासलैंड में जाएंगे Bagurum musahang rumbang kanai lanane आंनि गोसोखौ खावना लांबाय नों आंनि गोसोखौ दोना लांबाय नों मुस'नानै मोनथिखा सिंगार गोजा हा लोगोफोर सिंगार गोजा हा जोंनिया बागुरुम मोसाहां रुmbang खानाय लानानै इन्जय लाइफखौ इन्जय खालामनांगौ लोगोफोर इन्जय गार्लफ्रेन्ड सारफ्रेन्ड पार्टी फारबे फाय गिदिंनो नै पार मोनसिगोन लोगोफोर दसेना फायनांगौ लोगोफोर फायनांगौ लोगोफोर नुबाय नै नुदोंबा नै पार नुबाय लोगोफोर नै नुहुरबाय जेब्लाबो फागला खालामो जेब्लाबो गोसोखौ बोहोयो
खालामो जेब्लाबो सोमोनांहोयो नोंनि महर मुसिया नोंनि राव सना नोंनि महर मुसिया Tinggal ada orang bisa. Malik ni lah. Kena mau keren Malik dengar cina je baik Malik dengar. Malik kan kita tinggal. Dabrai. Oh cuta. Bye. Nang diang bye. Sai nói rừng gầu bay miền khai áo sơ tây sông khá bay nay áo sơ đình lagi bay senang áo sơ hằng kur jawai nengi oi siapa itu sudah dari tu lagai tilo dia pakai dia hey Bang, lega berai sila kadar ni ya, lah kade, cinta gaya, mar, misir badi, mal rana nising maten sunlane, kerana tu YouTuber, bang, nane, kari ni, Come in, visit guys. Come in, visit now guys, visit. Enjoy lagi ber. Visit kalau nang giting nang go. Note apa jana. Note apa pada. Panjang benih sana thinking apa lagi saya lagi ber. Note anak ini giting nang go. Som giting nang go. Sushi taka thang lebe. Karni. Cycle tu pakai free jaga mah. Upaya. Kidney tu kan agak nampak, isir muzang kan lagi tak kan, jaga ni. Jengna habai jengna ni, bitang kerana hana habai. Thoda jeng ber, naik tamu ada lagi ber, dah jeng, awal lang ni si jeng, gate pass ladan ni lagi ber gate pass. रास्ता गंदा है 100 ले लिया है हमारे से 100 ले लिया है गेट पास करने के लिए रास्ता अच्छे से करा नहीं 100 ले लिया है लोगों nih jirko naik lah jirko naik bayi ser sanggeneng kau belai nah ayo guys bisa mana nih ya mun pernah dengar sana ibu tu kira siapa अभी बनाते हैं आजा हम तो पहले जाएंगे भाई पानी देखो ना थांलायबाय बिथांमोना ने खनसेयावनो खिथाया आरोना इसोरो खनसेयावनो खिथाया क्रेक गोनां गोजान नागिरो जोंखो ड्राइभार बिथांखौसो इथिं लांलाय लांनो गोनां इथिं लांलाय जागायानो मोनथाम ना मोनब्रै पटलायबाय थादो नैयाव सोरबा खालामदो ओइ सुखा आयो गाखोनो फैदो जों लोगोफोरा यो ओइ सायाव टपआव हागोन दा टपआव एकदम दा बेलासिसो नुगोन इखो दा टपखो दा नुथ'वाखै लोगोफोर दा ख्रि नुदों आरोना Ini apa sih? Ciana kan ada ini sekali ya. Bonam dan nukai. Berlama bom sonai. Ada dalam ni aku pun lucu. Ibu rohai mami ciana ke bangai. तो फाइनली आप पहुंच गया है हम इस जगह पे फाइनली जों मोनफैबाय लोगोफोर
नया मोबाइल का क्वालिटी भाई इतने दिनों के बाद आ गया ग्रासलैंड पे। थोड़ा देख लो, नहीं ज़्यादा देख लो। ये देखो, अभी थोड़ा थोड़ा देख के जाओ, बाद में बड़ा बड़ा देखना। देखो मेरा हाफ पैंट नीचे जा रहा है, इतना पैसा ज़्यादा हो रहा है। हाँ पैसा ज़्यादा हो गया इधर, इसलिए नीचे की ओर चला जा रहा है मेरा। तो अभी जा रहे हैं हम शूटिंग करने के लिए। हकार है पैसे को हम लोग मनी बैग में लेते हैं ना, हाँ उधर पैसा ज़्यादा हो गया, इसलिए वो डाउन होते जा रहा है मेरा। देखो भाई, इसीलिए जा रहा है। वही तो, उधर तो उठना पड़ेगा ही, उधर उठना पड़ेगा हम, हाँ मैंने उठा था। उधर उठना पड़ेगा हम। भिडिओ कमप्लिट जाबाय लोगोफोर, भिडिओ कमप्लिट जाबाय, भिडिओ कमप्लिट जाबाय, भिडिओ कमप्लिट जाबाय लोगोफोर, भिडिओ कमप्लिट। दिनै मोनाबा टाइटेल नामा जोंनिया मा नाम मोनो? दाउ सिखाव हमना मोनो, दाउ सिखाव माने मोनथिना मोनो नै दा लाखांबाय थिं स्रां स्रां नुदो। जायगा नायदो, थाइलेण्डबाबो हाबावा जोंनि जायगाखौ नायजोब गासिबो। जोंनि मेन प्रेस जोंना आल्ट्रा फायार बिथाङा जोंनिया डाइरेक्टरनि बे बिथाङा डाइरेक्टर उल्था माबाफोरा खिथि जानांगौ, आर्टिस्टफोरा खिन्थानांगौ। आर्टिस्ट बिथाङाबो आर्टिस्ट, नै बिथाङाबो नाम्बार 1 आर्टिस्ट। बै बिथाङाबो आर्टिस्टमोन, बिथाङाबो। जों दा थांबाय थादों, लोगो थांसै न', हरबो जाबाय, दा जाखांबायबो लोंखांबायबो, दा थांसै न'आव। दा नै जों लोगोफोर सानैसो बाइक जोंनियाथ' काराव थांसै जों लोगोफोर। बाय बाय लोगोफोर। मानो होनबा दिनै शुटिंआ मोनाबाय बहुत, जोंना जाथ'लायबाय, एसे जाथ'लायबाय आरो दिनै बेया मा होनो मिसना कमप्लिट जाथ'बाय, शुटिंआ दा थांगासिनो लोगोफोर। जोंनि डाइरेक्टरा सानसेयाव बानायनो बानायनो हायो। मा होनदो? सानसेयाव बानायनो बानायनो हायो। सानसेयाव बानायनो बानायनो हायो, मा बुंनो जाजोबखायो। बिथाङा डाइरेक्टरा बि होनबादो जोंनिया नोंसोरो मा होनोमोन होमबायाव होमबामोन नै बिथांमोना आर्टिस्टफोरमोन, नै बिथां साथामाबो आर्टिस्टमोन। आं जाबाय आरो केमेरामेन जादोंमोन आं लोगोफोर। दा थांसै लोगोफोर, दा नै न' फारसे थांगासिनो। दा नै सिगाङाव दङ जोंनिया सानै। मिसना कमप्लिट जाबाय जोंनिया, टारगेटआ जि टारगेट खालामदोंमोन जोंनिया। डाइरेक्टर सारा बिथिं दङ नैया, डाइरेक्टरा नैयाव दङ। दा जोंनिया केमेरामेन आर्टिस्टफोरा निसि दंजोबो, आर्टिस्ट बिथांमोना निसि दंजोबो साथामबो। एकदम खाटाखास खालामदोंमोन। दा आंबो खालामदों बिथिं, आंबो केमेरामेन जानानै गोजोननाय मोन्दों दिनै। दिनै जोंनिया कमप्लिट जाबाय, दा गान्दामि न'आव थांगासिनो लोगोफोर। नोंनि महरावनो आगै जोंहानि आमबाया डाइरेक्टर सा